हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गियामोनखौ नायगिरि गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय दा नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां सफैलायबाय लोगोफोर दा पीएम किसान आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ जायफोरा पीएम किसाननि मुङै आबादारिनि नामाव रां मोनो दा नोंथांमोना माला मोनगोन रांखौहाय नोंथांमोना 24 फेब्रुवारियावहाय मोननो थांगासिनो दङ दा खयथानिफ्राय सोगोन रांखौहाय 2 बाजिनाय लोगो लोगो सोगोन बिनिफ्राय 3 रिंगा 30 बाजिसिम सोगोन आरोखि दा 9.7 कौटि पीएम किसान बेनिफिसियारिफोरनो बे फैसाखौ सोनानै हरनाय जासिगोन गभर्नमेन्टआहाय दा नोंथांमोना बेखौ मिन्थिबाय दा नोंथांमोननो आं मैयानि भिडिअआव लाबोखादोंमोन बिनिफ्राय नोंथांमोना माखासे गावबा गावनि स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथांमोना चेक खालामना नायनो हाबावगोन दानिया नोंथांमोना माखासे खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय जायफोरना इकेवाइसि जायाखै नोंथांमोना इकेवाइसि खालामना लादो आरो इकेवाइसि जानायफोरना खालामनांला दा नोंथांमोननि फैसाया आं मैयाबो खिन्थाखादोंमोन नोंथांमोननि राङाहाय आसाम गभर्नमेन्टआहाय स्टेटआवहाय एप्रुभ जाखाबाय दा नोंथांमोना बेंकआवल' नांथाना दंसै अलरेडि फैसाया फैखाबाय दा नोंथांमोननि फैसाया 24 फेब्रुवारियावनो रिलिज जासिगोन अब्लानो नोंथांमोननि बेंकआव क्रेडिट जाफैसिगोन दा नोंथांमोननि गासै एफटिअ प्रसिडाबो इएस जाजोब्बाय 19 इनस्टलमेन्ट नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना नैबेयाव नुदों बेवहाय नै एफटिअ प्रसिड इएस जायफोरमोनना बेबायदि इएस जाबाय नोंथांमोना अलरेडि फैसाखौ मोनखासिगोन दा नोंथांमोना जायफोरना नोंथांमोना फैसाखौ मोननाय नंला आरोखि दा नोंथांमोननो फैसाखौ आसाम स्टेट गभर्नमेन्टआहाय ट्रेन्सफार खालामहरबाय नालाय नोंथांमोननो दा बे एफटिअ प्रसिडआ नोंथांमोना गासैनाबो इएस जाजोब्बाय दै लोगोफोर नायनानै लाबानो जाबाय चेक खालामनानै गावबा गाव स्टेटासखौहाय 19 किस्तिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ सरकारा सोना हरबाय नालाय दा एफटिअ प्रसिडआ इएस जानानै थाबाय दा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवल' नांथानानै दंसै फैसायाहाय दा नोंथांमोना बेखौहाय गावबा गाव चेक खालामनानै नायनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि बेंकआ थाबथानाय स्टेटासखौ नोंथांमोना बेखौबो नायनानै लाबावदो लोगोफोर नै बेवहाय नायनानै लाबानो जाबाय नै नोंथांमोननि 19 किस्तिनि फैसायाहाय बेवहाय श' जाबाय दै लोगोफोर नोंथांमोननि स्टेटासाहाय बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना चेक खालामबा ओमफ्राय नै बेहाय नोंनि आधार नाम्बार थागोन बेनिफ्राय नोंनि आधारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टआवसो हाबो नालाय फैसाया जोंना डिबिटि सिस्टेमनि जोहै दा नोंथांनि एमाउन्टआ बेसेबां हाबगोननो 2000 हाबगोननो दा नोंथांमोना बेबायदि नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नैबेवहाय स्टेटास क्रेडिटआवहाय नोंथांमोना नै बेबायदि नुगोन पेमेन्ट पेन्डिं एट बेंक बेबायदि नुगोन आरोखि नोंथांमोननि स्टेटासखौ बेबायदि नुगोन दा नोंथांमोना मायाव होनदों बेंक एकाउन्टआव नांथानानै दङ आसाम स्टेटआहाय जोंना एप्रुभ खालामखाबाय फैसाखौ रिलिज खालामना सोना हरखाबाय नोंथांमोना नैबे पेन्डिं जाना थाबथानायफोरखौबो मोनजोबसिगोन बे बारावहाय नोंथांमोननि चेक खालामनानै लाबानो जाबाय नै बेना 15 किस्तिखौ मोनाखैमोन बेना 15 किस्तिखौ मोनसिगोन नैबेहाय 2000 होखाबाय बेवहाय ओमफ्रायहाय नै बेबायदि पेमेन्ट पेन्डिं एट बेंक बेबायदि होखाबाय आरोखि बेबायदि नायनानै लाबानो जाबाय नै 16 किस्तिखौबो मोनाखैमोन बिथाङाहाय बिनिफ्राय ओरै दंबावो बिथांनियाहाय नै 18 किस्तिखौ मोनाखै बिथाङा बेबायदिनो नै 17 किस्तिखौबो मोनगोन बिथाङा खेबसेनो ज' मोनजोबसिगोन आरोखि दा नै 14 किस्तिखौबो मोनगोन बिथाङा दा बिथाङा गासै किस्ति मोनबानि थाबथानाय पेमेन्टखौ खेबसेनो ज' मोनसिगोन आरोखि 2000 करिया बिथाङा बेसेबां मोनगोन बिथाङा 10,000 करि मोनगोन खेबसेनो एबार ज' बेबाराव मोनजोबसिगोन गासैखौबो पेन्डिं जाना थाबथानाय सिगाङाव मोनैफोर किस्तिफोरखौ बिथाङा बेबाराव मोनसिगोन दा बिथाङा जेबो सिन्था खालामनांगौ गैला आरोखि बिथांनियाहाय दा नोंथांमोनाबो बेबायदि चेक खालामबानो जाबाय सोरनाबाफोर पेन्डिं जानानै सिगाङाव थाबथाबोदोंबा नोंथांमोनहाबो नैबे बारावहाय खेबसेनो ज' मोनजोबसिगोन दा नोंथांमोना जायफोरना थाबथानाय दंमोन सिगाङाव नोंथांमोना मोनजोबसिगोन बे बाराव नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायना लाबानो जाबाय गावबा गावनि स्टेटासखौ दा
नोंथांमोना सोरबा सोरबा बेबायदिनो सोरबा 10,000 सोरबा 20,000 सोरबा 30,000 बेबायदि मोननो हागौ सिगाङाव जायफोरना थाबथानानै दंमोन सिगाङाव जायफोरा मोनाखैमोन प्रब्लेम जादोंमोन बे बाराव नोंथांमोना गासैबो खेबसेनो किस्तिफोरखौ ज' मोनजोबसिगोन दा एप्रुभ खालामजोब्बाय आरोखि नोंथांमोना दा बेबायदि स्टेटास नायनानै लाबानो जाबाय आं मैयानि भिडिअआवबो होखादोंमोन दा नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामनानै लालायबानो जाबाय आरोखि दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना दानिया बे भिडिअखौ गासैबो लाइक खालामनानै होदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेबायदिनो चेक खालामनानै नायलायनानै लानो हायो बयबो आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव आंनि मोनसे गुरै रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबायदिनो जब्स निउज स्किम्स लन्स अनसुंथाइ बायदि बायदि गोनांथार इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर गोदान मोनलांबाय थानो हायो थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन see you again bye bye and take care